बाहागो लाफैयो मा फोरमायगोन सार बे समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमा दिनै नैथि खेबनि थाखाय अरदाब सोरजिनि खन्थाइ आयदा बे हाबाफारिखौ खुंफुंदोङो। दा बे हाबाफारियाव बिथांमोना आंखौ गाहाय आलासि महरै लेंहरदोङो। दा जियानो जा बिथांमोना जि साननानै लेंहराथों मानो जायखिजाया आंथ' खन्थाइगिरि नङा जाहैबाय, अब्लाबो बिथांमोना लेंहरनाय लेखा फैनानै माने खोब गोजोननाय मोनदों। बेवहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि अनगायैबो खाथि खालानि कलेजफोरनि माखासे फरायसाफ्रा बाहागो लाफैदों। थारैनो बेयो मोनसे खोब मोजां आबहावा, जाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि दा जायफोर लाइमोनफोर बे लाइमोनफोरनि जिथु सोरजिलु सानस्रि बे सानस्रिखौ थारैनो बारायहोनायनि मोनसे प्लेटफर्म होननानै आं सानगोन। आरो दिनै बेवहाय जायफोर फरायसाफ्रा खन्थाइ आवरायबाय थारैनो खोब बाख्नायथाव। बेबायदि हाबाफारि लाबाय थायोब्ला जोंनि जा इयुन जोलै एबा लाइमोनफोर दा बिथांमोना इयुननि समावहाय बर' हारिनि थाखाय खन्थाइ सोरजिनाय बा थुनलाइयारि बिथिङाव बिहोमा होनायनि थाखाय बिथांमोना राफोद जागोनखौ आं आसा खालामो। आं बेखौनो बुंगोन, बे हाबाफारिखौ जाहाथे लालांबाय थायो आरो लालांबाय थाना जाहाथे बे लाइमोनफ्रानो मोनसे समाव जोंनि बर' हारिनि राव थुनलाइ बेखौ दैदेननांगौनि थाखाय एबा बर' थुनलाइखौ जौगाहोनांगौनि थाखाय, बर' रावखौ जौगाहोनांगौनि थाखाय साफा साफा राफोद दैदेनगिरि जाहैनो हायो। खन्थाइनि नोंथाङा जिहेतु बाहागो लाबाय, माबायदि मान थाखोनि मोननो हादों नोंथाङा खोनासंनानै माबायदि मोननो हादों खन्थाइखौ? जायफोरा खन्थाइ आवरायबाय आं दहाय एसे सिगाङाव बुंनाय बायदिनो बिथांमोना गावनि गोसोनि जा सानस्रि बे सानस्रिफोरखौ खन्थाइनि महर होनानै जाबायदि आवरायलांबाय बेयो थारैनो बाख्नायथाव। बेखायनो बे प्लेटफर्मखौ जुदि जों होबाय थायोब्ला आरोबाव जोङो जायफोर दिनै खन्थाइ आवरायबाय फरायसाफ्रा बिथांमोना आरोबाव गुवारै सोरजिबावनायनि खाबुखौ मोनगोन बा गावनि सोरजिलु गोसोखौबो बारायहोनो हागोन। थांनाय बोसोराव जों हाबाफारिखौ जों लादोंमोन। खन्थाइ आयदा माने जोङो नैबे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव जोङो थांनाय बोसोराव सेथि खेब जि अरदाब सेरनि खन्थाइ आयदा हाबाफारिखौ जोङो लानाय जादोंमोन। फिन देग्लायबो जोंहा जिहेतु कन्टिनिउ बे हाबाफारिखौ जोंहा लाबोबाय थानाय जादों, नङा होमबा? फैयै फैयै देग्लाय जोंहा नैथि खेब। दा बे लेखायै जोङो नैथि खेब अरदाब सेरनि खन्थाइ आयदा हाबाफारिखौ जों लानाय जादों। बेयाव जोङो स्पेसियेलि जोङो जोंनि बर'नि मुंदांखा फावखुंगुर फेस्ला फावखुंगुर सार बिथां फैलाजे बरगयारी सार बिथांखौ जोङो हांख्रायनानै जों लिंहरदों बेवहाय। सार बिथाङा जोंनि गेजेराव फैनानै गोबां बेसेन गोसा बिबुंथिखौ सार बिथाङा जोंनि गेजेराव लालांदों। सार बिथांखौ जोङो रोजा रोजा जों साबायखर बावनांगोन। सार बिथाङा इयुन समाव बोरै बिथांखिखौ लानानै बोरै आवगायलांनांगौ आरो बेजोंनो लोगोसे फरायसा जिउआव माबायदि खायसे जि मावनांगौ खामानिखौ मावलांनांगौ बेफोर माखासे आयदाफारिखौ लानानै सार बिथाङा बुंदों। आरो खन्थाइनि बिदैया बोरै सोरजिजायो आरो खन्थाइनि बिदैया बोरै सुबुं माहारिनि गेजेराव माहियो, नङा होमबा? खन्थाइनि गेजेरजों माखासे जि खन्थाइ, सुंद' सल' आरो सल'मा बायदि रायथाइफोरनि गेजेरजों सुबुङा गोबां सोलोंना लानो हायो। बेफोर माखासे बाथ्राखौ सार बिथाङा फोरमायलांदों जोंनि गेजेराव। बेसेबांसो फरायसाफ्रा बाहागो लादों? फरायसाफोरा जोंहा इउनिभारसिटिनिफ्राय जोङो मेक्सिमाम जेनेब्ला इउनिभारसिटिनिफ्राय जोंहा माखासे बर' फरायसा बिथांमोना थुनलाइ मोजां मोनग्रा बिथांमोना बाहागो लादों। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा साखाथियाव थानाय फरायसालिमा जोंहा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज थाहैबाय, बिथिं जोंहा साइन्स कलेज क'क्राझार थाहैबाय, फाइन आर्ट्सनिफ्राय बिथांमोना फैदों, साइन्सनिफ्राय फैदों। दा बेबायदिनो जोङो थामथुमै जेनेब्ला अरदाब सेरनि खन्थाइ आयदा नालाय, नङा होमबा? मोनाबिलि समाव जोङो सिरिबाङै जेनेब्ला जोङो मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों नैबे हाबाफारिखौ जोङो लादों आरो। मा उद्देশ্যखौ लानानै एबा मा नोजोरजों नोंथांमोना बे हाबाफारिखौ खुंदों? दायो बुंनो थाङोब्ला जोंहा अरदाब सेरनि खन्थाइ आयदानि उद्देশ্যखौ जोङो बुंनो थाङोब्ला जोङो फरायसा हिसाबैबो माखासे थुनलाइ सोरजिनायनि बेलायाव जोङो उनफिननानै दङ, नङा होमबा? थुनलाइखौ जोङो फोथांनानै लाखिनाया जोंनि फरायसानि बिबान, नङा होमबा? फरायसायाबो जों फरायसा हिसाबै जोङो थुनलाइ सोरजिनांगोन, जोङो रायथाइ लिरनांगोन, सुंद' सल' लिरनांगोन, खन्थाइ लिरनांगोन। आरो बेबायदि रोखोमै जोङो जोंनि थुनलाइखौ जोङो जौगाहोनांगोन, नङा होमबा? आरो थुनलाइनि बिदैखौ जोङो जोंनि गेजेराव जोङो लाखिनांगोन। दा बे लेखायै जोङो बेनिखायनो नैबे अरदाब सेरनि खन्थाइ आयदा हाबाफारिखौ जोङो लादों आरो जाहाथे थुनलाइखौ जाहाथे सोलोंनानै जाहाथे बयबो मोजां मोनो आरो थुनलाइखौ जौगाहोनायाव जाहाथे बयबो जाहाथे ओंखारबोयो आरो बेनि थाखाय। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो हागोन।
2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराय थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।